जेब्लानो अपोजिशन पार्टी सिभिल ससाइटि अर्गेनाइजेशनफ्रा गभर्नमेन्टखौ बुङो नोंथांमोना मानो बिटिसिनि क्षमताखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिनखो 16था डिपार्टमेन्टखौ मानो हरफिनखो बिथांमोना बुंनो नागिरो जों हरफिनाखै होननानै दा दिनै बेबो मोनसे उदाहरन आसाम गभर्नमेन्टनि पन्चायत डिपार्टमेन्टआ पिएनआरडि डिपार्टमेन्टआ सासे मन्थ्रिया बोरै बिटिसिआव मिथिखानानैबो मिथियै बायदि खामानि मावहरखो खोथाया बे बिथांमोना बिटिसिआवबो एलायन्स दिनै बिजेपिजों इउपिपिएलजों स्टेटआवबो दा दिनै बिदिब्ला मानो बिटिसिनि क्षमताखौ गैया खालामनो नागिरदों दिनै ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टखौनो नाय गारि रेजिस्ट्रेसन बा जिखुनु माबा मोनसे खालामनायनि जानाखि फैसा बिटिसिआ फैयोमोन रेभिनिउ कालेक्सन बे दिनै डाइरेक्ट अनलाइन रेजिस्ट्रेसन खालामनो आसाम गभर्नमेन्टआवसो थाङो दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि खोथाखौ बुं पार्शियेलि आसाम गभर्नमेन्टआ फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे खावसे पावारखौ दाननानै आसाम गभर्नमेन्टआ लाना थांबाय दिनै बाला अन्थाइ क्वारि महलनि जानाखि टेन्डार होनायनि क्षमता दंमोन बिटिसिआव फरेस्ट डिपार्टमेन्टनि आन्दाराव दिनै बे जिनिसा गैला आसाम गभर्नमेन्टआ बेखौ खावसे दानना लांनानै माइन्स एन्ड मिनारेल्स डिपार्टमेन्टनि आन्दाराव लांबाय दा दिनै जों सोंथि सोंनो लुबैयो बिटिसिनि दानि सरकारनाव माइन्स एन्ड मिनारेल्स डिपार्टमेन्टआ मा बिटिसिआव ट्रेन्सफार साबजेक्ट नामा निस्सय नङा बिथांमोना होनब्ला मानो दिनै बे डिपार्टमेन्टनि क्षमताखौ आसाम गभर्नमेन्टआव मानो हरखो मानो एनअसि होखो मानो होबथादिया मानो बुंदिया एसेबो बे क्वारि जोङो जानाखि बाला अन्थाइनि क्वारि महलमोन बेजों जोंनि बिटिसिनि बहुद बेखार आनइमप्लयड सेंग्रा सिख्लाफ्रा गाव गावनि जिबनखौ थांना थानायनि मोनसे बेबस्था जादों सोरबा टेन्डार बुनानै बाहाय ट्राक डाम्पार महलाव भारा होनानै जानानै सोरबा लेबार मावनानै जानानै गाव गावनि जेखि संसार अर्थनैतिक बेबस्था बिटिसिआ मोनसे डेभेलपमेन्ट जादों आरो बे बाला अन्थाइ क्वारिनि थाखाजों बिटिसिआ मोनसे रेभिनिउ कालेक्सन खालामनानै डेभेलपमेन्टेल खामानि मावनायनि मोनसे सुबिदा दंमोन दिनै बे क्षमताया आसाम गभर्नमेन्टआव थांबाय माइन्स एन्ड मिनारेल्स डिपार्टमेन्टआव दा बिथांमोना बेफोरखौ होबथानो हाया ओमफ्राय जेब्ला जों सिभिल ससाइटि संगठना बा बिरोधि दोलोआ बुङो बेखौ लाङाखै हराखै होननानै बुंनो नागिरो दा बिदिजों मारै जानो बारे बारे मोनसेनि उनाव मोनसे बिटिसिनि क्षमताखौ दिनै मालाबा आथिं मालाबा आखाइ मालाबा गन्थं हाख्लाबना लांबाय थायोबा बिटिसिआ बोरै गावनो साबलम्बि जानो बोरै थांबाय थायोबा क्षमता थायाबाथ' जेबो खामानि मावनो हानाय नङा रायजोफोरनि दा बे मोनसे बिराद साननो गोनां खोथा दिनैनि दिनाव बिथांमोना बे खेथ्रआव मा रल लायो जों मिथिया खिन्थु दिनै एसे गाबोन एसे बिदिनो आरो नैबे लेटेस्ट जा अर्डार ओंखारदों बिटिसिआव गावहानो मोनसे जिहेथु आयेन बानायनो हानाय बेबस्था दं गाहाय लेभेलाव जोंहा बिसिडिसि पन्चायतनि जायगायाव बिसिडिसि ब्लक लेभेलाव टिसिएलसि बायदिसिना दानो हानायनि क्षमता दं सासन बेबस्थाखौ डिसेन्ट्रेलाइज खालामनानै सालायनायनि जा सासन बेबस्था दं बेखौ इनटेक्ट जेरै दं ओरैनो लाखिनांगौ बेखौ आसाम गभर्नमेन्टआव हरफिननाङा आरो बेखौ जुदि बिटिसि गभर्नमेन्टआ दानि मानाव गेदेर प्रमद बर' दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टआ बेखौ गाबथानो हायाब्ला सारा बिटिसि नाङै खिन्थु प्रटेस्ट जागोन प्रतिबाद जागोन आरो अर जोंगोन बे खोथाया स्पस्ट